बिटिआरनि बुंथिगिरि गाथिराम बर'आ मेट्रिक आनजादाव सेथि थाखो लानानै उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बिटिआरनि बुंथिगिरि गाथिराम बर'आ बागानपारा बियाबनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बिलाइजों बरायदों। सोलोंथाइ बिथिंखौ बिटिआर हालामाव जौगाखांहोनो आरो सोलोंथाइनि फारसे फरायसाफोरखौ गोख्रों खालामनाय थांखिजों बे बरायनाय हाबाफारि लानायखौ फोरमायथिदों बिटिआरनि बुंथिगिरि गाथिराम बर'आ। बेजों लोगोसेनो फैगौ 2023 मायथाइयाव जाय फरायसाया आसामनि टप 10 मासियाव उथ्रिसारगोन बे फरायसानोनो गावनि फारसेनिफ्राय 50,000 रांनि अनसुंथाइ होगोन होननानैबो फोसावो। बे बरायनाय हाबाफारियाव बरमा विधानसभा बियाबनि एमएलए भुपेन बर'आबो बाहागो लानानै सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों आरो फरायसाफोरखौ मदद होलांगोन होननानै बुंथिदों। हायार सेकेन्डारि आनजादाव बर' आयदायाव आसामनि गेजेरावनो 92 नम्बर लाखिनानै बांसिन मोननो हानाय अनामिका ब्रह्मखौबो बे हाबाफारियाव बरायनाय जायो। दिनै 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय 2022 मायथाइयाव जाय फरायसाफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनजों डिस्टिंक्शन आरो स्टार लानाय आरो फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामदों बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बेवहाय नाजादों। खारन थुलुंगायानो बयनिख्रुइ देरसिन। थुलुंगा जुदि मोनोब्ला सासे फरायसाया सासे सुबुङा बियो माने आवगायलांनो हानाय मोनसे गोहोआ बेनाव थायो। दा बेनिखायनो बिखेखै फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिफोरखौ जोङो लादों आरो बेनि अनगायैबो आरोबाव जाहाथे मोजां फिथाइ मोननो हायो, मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो बेनि थाखाय दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों 2023 मायथाइनि गेजेराव 2023 मायथाइयाव जाय फरायसाया जोंनि 25 नं बागानपारा समस्ति बियाबनिफ्राय माने स्टेनाव पास खालामगोन बिथांमोननो 50,000 रां होनायनि थाखाय मोनसे फोसावनानै दोनदों आरो बे फोसावनायाबो जानो हागौ जोंनि जिखिनि फरायसा बे फरायसाफोरखौ एसेब्लाबो थुलुंगा होगोन आरो बे थुलुंगानि गेजेरजोंनो बिथांमोना गावबा गावनि जिखिनि मोनसे मोजां सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानायखौ लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे मिजिंजोंनो दिनै जि माने बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंदों। दा बे समाव जों नुदों जों सरकारा माने 1 बोसोर 6 दाननिख्रुइ बारबाय। दा बेवहाय नुदों जेब्ला सुबुंफोर जोंखौ लोगो हमो आंखौ लोगो हमो बे समाव नुदों मा गोबां जोंनियाव माने निखावरि फरायसाफोर दोङो, निखावरि सुबुंफोर दोङो। बे निखावरि फरायसाफोरा गोबां फरायसाफोरखौनो नुनो मोनदों दे कलेजाव हाइ स्कुलाव हायार सेकेन्डारियाव एडमिसना फ्रि बेवहाय जेबो होनाङा, नाथाय बेवहाय मायबा मोनसे मिनिमाम रेजिस्ट्रेसन फी फरायसाफोरा होनांगो आरो बे मिनिमाम रेजिस्ट्रेसन फीखौनो जोंनि माने फरायसाफोरा होनो हायि माखासे माने रांखावरि माने जोबोद माने दुखिया जानानै दोङो बा रांखावरि गैयि जानानै दोङो। बैबायदि फरायसाफोरखौबो मदद होनो थाखाय जोङो आं जेसेबां हायो बेखौ नाजायो आरो बेखौनो मदद होनो जोङो नाजाबाय थादों आरो बेनि अनगायैबो सरकारा बर्तमान प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआर मोनसे सरकार सोलिबाय थादों बे सरकाराबो गियान सोरां होननाय मोनसे बिथांखिनि गेजेरजों दुखिया फरायसा आरो गोरों फरायसाफोरखौ मदद होनो थाखाय मोनसे स्कलारशिपनि राहा खालामनाय जादों आरो बे स्कलारशिपनि गेजेरजोंबो गोबां माने फरायसाफोरा रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोननो हादों आरो बेयो गोबां मदद खालामदों। आरोबाव बिटिआर सरकारा आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सुपार 50 होननाय मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जाय फरायसाफोरा गोरों, जाय फरायसाफोरा मेरिटरियास फरायसा, बेवहाय धोनि गोरिब
बेजों खोथा गैया बे जाय फरायसाफोरा मेरिटियार्स फरायसा बिथांमोनखौबो मोनसे मा होननानै बुंदों बेसेन नाङै जि मोनसे फ्रि कचिं होनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ सरकारा आजावदों आरो बे हाबाफारिफोरनि गेजेरजोंनो जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय माखासे फरायसाफोरखौ गोरों आरो निखावरि फरायसाफोरखौ जोङो मदद होनो थाखाय नाजायो आरो निस्सय जोङो बेनिफ्राय मोनसे मोजां फिथाइ मोनगोन बेखौ जोङो रोखा खालामनो हायो।